खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि दिनै 1 मे थामहिनबा बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै थैनाय सान थामहिनबा 35थि थैनाय सान आरो बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानैनो गोदान दिल्लीयाव बड'फा UN ब्रह्म मार्ग बिमुंजों मोनसे लामा बेखेवगोन आरो बेनि अनगायैबो बड'फानि मुसुखा बे मुसुखाखौ गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव बेखेवगोन थामहिनबा 4 रिंगा जानाय लोगो लोगोनो दिनै बेखेवनाय जागोन आरो बे आयदाखौनो लानानै थामहिनबा बड'फानि मुसुखा बे मुसुखाखौ लानानै समाजारि बिजोङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'जोंसो गोरोबदों होननानै समाजारि बिजोङाव माखासे सानैसो सुबुंफोरा बे सुबुंफोरा गोसार होदोंमोन आरो बे बाथ्राखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ गोख्रों फिननाय होदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जुदि बिथाङा मान होयोब्ला बिथाङा जुदि सन्मान होयोब्ला आरो बर' हारिनि बिफा होननानै जुदि सानोब्ला बिथाङा बे समाव बड'फानि जे बाथ्राखौ लानानै बा मुसुखाखौ लानानै आसि थुनायनि मोनथाय गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै बे समाव गुबुन गुबुन राजखान्थियारि हानजाफोर बे हानजाफोरा राजखान्थियारि खालामनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां ABSUनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै बयबो खौसे जानांगौ बिथांखौ बयबो सिबिनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे समाव बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे हादरनि जे केपिटेल बे केपिटेलाव बिथांनि जे बिमुंखौ गायसननो हाबाय बे जोंनि थाखाय आरो बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे बाथ्रा होननानै रोखा बाथ्राखौ बिथाङा बुंथिदों आरो बिथाङा बुंथिबावदों जे बड'फानि मुसुखा बे मुसुखा दानगिरि बिथाङा सिगाङाव जाय बड'फानि मुसुखाखौ दानदोंमोन बिथांमोनानो बे मुसुखाखौ दानदों आरो बेखौ लानानै राजखान्थियारि भाबै बाथ्राखौ लांनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथां ABSUनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे 140 कौटि थानाय भारत हादराव आसामनिनो सासे आरो बर' हारिनि सासे दैदेनगिरि बे दैदेनगिरिया नैथि सुबुं जानो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां ABSUनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मानोना बे समाव आसामनिफ्राय गोदान दिल्लीयाव थामहिनबा दिल्लीयाव बिथांनि बिमुंजों जे मुसुखा आरो बेनि अनगायैबो जे लामा बेखेवनाय बे बेखेवनाया नैथि जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों थामहिनबा आसामनिफ्राय गिबियाव दंमोन गपिनाथ बरदलै आरो बेनि उनाव नैथि सुबुं थामहिनबा आसामनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो बिमुङा बे समाव जोंखांदों होननानै बाथ्रा बुंथिदों ABSUनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा खावलायदों जे बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै राजखान्थियारि भाबै बाथ्रा दान्थे बिदान्थे आरो बिथांखौ लानानै राजखान्थियारि खालामनाङा होननानै गोनां बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बिथाङा बुंथिबावदों जे दिनैनि सानाव थामहिनबा मोनाबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम आरो वेस्ट बेंगलनिफ्राय लानानै बे समाव गासै 5 लाख आलारि बाथि फोजोंनानै बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बा जिउमाया सोरगोआव आलो गोजोननि थाखाय आरज गाबगोन होननानै बाथ्रा बुंनायखौबो बे समाव नुनो मोनदों। आङो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ धन्यबाद बावो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ आं धन्यबाद बावो बिथांमोना बर' हारिखौ आरो बड'फाखौ 140 कौटि देशनि माने मुलुगनि बयनिख्रुइबो लार्जेस्ट डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो जेराव 140 क्रर थानाय बे देशआव बर' हारिखौ मर्यादा होनाय बड'फाखौ मर्यादा होनाय आसामनि नैथि महान व्यक्ति हिसाबै बड'फाखौ मर्यादा होनाया बे थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बेबायदि खाफालखौ बर' हारिया मोननायाबो बियो मोनसे जोंनि भाग्यनि बाथ्रा बड'फाया जोंनि हारिनि सिनायथि आत्ममर्यादा आत्मसन्मान जातीयताबाद जातीय चेतना जातीय सत्तानि प्रतीक आरो बेखौ लानानै रावबो दिमत थानाङा रावनियावबो बेबायदि सोंलु आरो बड'फानाय बे व्यक्तित्वखौ लानानै बे सुबुंथिखौ लानानै रावहाबो माने बेबायदि खोथा बाथ्रा बायदिसिना दान्थे बिदान्थे जों ससियेल मिडियायाव नुदों बिथांनि मुसुखाखौ लानानै बायदिसिना सोरबा बुंदों
जायफोरो गिबि बड'फानि मुसुखाखौ बानायजेनदों बिथांमोनानो बड'फानि मुसुखाखौ दिनैबो बानायबाय थादों आरो गोबां स्काल्पटरफोर ओंखारबाय दा बेखौ जों मोनसे सिस्टेमाव लाबोनांगोन बेखौ लानानै नोङो बड'फानि मुसुखाया जायाखै बड'फानि मोखाङा जायाखै जों बेखौ मोनसे लेभेलाव थिग खालामनांगोन दिनै बड'फानि देरसिन मोनसे मान आरो मर्यादानि सानाव जुदि बे फिसा बाथ्राफोरखौ लानानै जुदि बितर्क खालायोबा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव साफ्रोमबो हारि अनफावरि व्यक्तिया बड'फानि फारसे जुदि गावनि श्रद्धा आरो मान दङब्ला बड'फानि फारसे जुदि जोंनि अनसायनाय आरो बिथांखौ जोङो हारिनि बिफा होननानै फोथायोब्ला सिबियोब्ला बेहा बड'फानि सायाव बेबायदि व्यक्तिफोरा बड'फानि सायाव माने आसि थुनानै बड'फाखौ दिनैनि बे गोथार आरो बयनिख्रुइबो माने उच्च मर्यादा होनाय सानाव बितर्क खालामनायनि मोन्थाय आरो अधिकार गैया आं बेखौसो बुंनो नागिरो आरो बयबो मोनाबिलिनि प्रग्रामाव बाहागो लागोन आं बेखौनो मिजिंथिबाय। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डिय'लजि गैस्ट्र'न'लजि यूर'लजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सनोग्राफि अटि थामहिनबा अपारेटिं थियेटार आइसिइउ आरो एनआइसिइउ पिआइसिइउ फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि सि सेक्शन्स गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।